खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन बे चेप्टार 6 नि पार्ट 2 भिडिअ आं नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों 2018 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइयाव फैनाय थांनाय HSLC आनजादनि गोनां सोंलु आरो फिननायफोर आरो बे भिडिअआव आं जागायनो नागिरदों 2018 निफ्राय आरो थांनाय पार्ट 1 भिडिअआव आं नोंथांमोनजों अलरेडि डिसकास खालामखांबाय चेप्टार बे 6 निनो 2015 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम फैनाय सोंलुनि फिननायफोरखौ डिसकास खालामखांबाय। स' गोबाव खालामालासे बे भिडिअखौ जागायनो आवगायबाय। स' बेनि सिगाङावनो आं नोंथांमोनखौ जोंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो। नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय, नोंथांमोना जोंखौ अनसायलांबाय थानायनि थाखाय दिनै जोंनि चेनेला 7000निबो बारा साबस्क्राइबार जाबाय। नोंथांमोन गासैखौबो जोंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना बिदिनो जोंनि चेनेलखौ अनसायलांबाय थागोन आरो जोंखौ भिडिअ बानायनो थाखाय थुलुंगा होगोन। स' गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा बेवहाय 10 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों जाय बिखान्थिनि जोहै मोनसे गावनो सुफुंनाय जिबनि कार्बन आरो सक्तिनि गोनांथिया आबुं जायो बेखौ ए नाम्बाराव दङ सोरां बिजिरख' दानाय, बियाव दङ दै खफ' एंगारनाय, सियाव दङ जायगा सोलायहोनाय आरो डियाव दङ फट' फस्फरिलेसन। दा बे सोंलुनि फिननाया बेयो जाहैगोन, बे अप्सन ए आ जाहैगोन सोरां बिजिरख' दानाय बे जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय मानसिनि सिगारनाय बिखान्थिनि आंगोफोरनि मुं लिर, हासुदै सोमजिनाय आरो एंगारजानाय मावखान्थिनि बागै बेखेव। स' बे जाबाय 2018 आव फैदोंमोन, गासै 5 मार्क्स दङ। स' बे चेप्टार 6 नि एन्सारफोरा एसे गोलावानो जायो, नोंथांमोना मोजाङै एसे नायनानै लानानै लिरनो नांगौ। स' बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन मानसिनि सिगारनाय बिखान्थिनि आंगोफोरनि मुङा जरासे गिला, जरासे हासुदै नाला, मोनसे सिथोब आरो हासुदै लामा। हासुदै बानायनायनि थांखियानो जादों थैनिफ्राय नाङै दिहुनजाफोरखौ सोदांनाय। संफ्ल'आव थैनिफ्राय CO2 खौ एंगारखांनाय लोगो लोगो गिलायाव थैनिफ्राय नाइट्रजेन हारिनि नाङै मुवा जेरै इउरिया एबा इउरिक एसिडफोरा एंगार हरजायो। बेनिफ्राय दङ गिलानि मोनफ्रोम नालासा थुब्राया मोनसे नालानि काप महरनि जोबथा खर'जों लोगो नांनाय जाय फसरनाय हासुदैखौ बुथुमो। मोनफ्रोमबो गिलाया गोबां अनजिमानि फसरनायनि बिखब थायो। गिबि फसरनायाव माखासे मुवाफोर जेरै ग्लुक'ज, एमिनो एसिड, संख्रि आरो बुरजा दैफोरा नालानि गेजेरजों हासुदैया बोहैलांनाय समाव सायख'नाय गोहोजों सोबखांफिनजायो। सोबखांफिननाय दैनि बिबाङा सोलेराव जेसेबां बिबांनि बाग्ला दै दं आरो बेयाव जेसेबां नाङै मुवा गलिनानै थानाय नाङै मुवाखौ खिगारगोन बेनि सायाव सोनारगोन। मोनफ्रोम गिलायाव सोमजिनाय हासुदै उनथाराव सिथोबजों गिलाफोरखौ फोनांजाबनाय गोलाव हासुदै नालायाव हाबहैयो। हासुदै बिथोबाव दोनथुमजायो जेब्लासिम अरगानाय सिथोबनि नारथाया बेखौ हासुदै लामानि गेजेरजों ओंखारलांनो होआ। दा हासुदै सोमजिनायनि सायाव बेखौ लिरनो होदों। बेनिफ्राय बेबायदि लिरब्लानो जागोन नोंथांमोना आरो जोबथारनायाव बेबायदि लिरदो बेबायदि हासुदै सोमजिनाय आरो एंगारजानाय मावखान्थिया जायो, बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेखौ हायाबा बेखौ लिरनो नांगौ। दा बेवहाय फैदों गोजौयै दाफुंजानाय लाइफांफोरनि रोगाथाइ बिखान्थिनि दाफुंग्राफोरा मा मा? बेनिफ्राय दङ लाइफाङाव दै आरो खनियारि मुवाफोरा माबोरै रोगा जायो? लाइफाङाव दै आरो खनियारि मुवाफोर रोगाथायाव दै खफ' एंगारनाय मावखान्थिनि बिफावआ मा? गासै बेयो 5 मार्क्स दङ। 2018 मायथाइयावबो फैदों आरो 2021 मायथाइयावबो फैदों। स' नोंथांमोना कुइसन पेपारखौ नायनायाव मोनदांनो हाबाय दे जे नैबे जा चेप्टार 6 बेवहाय चेप्टार 6 आव बे 5 मार्क्सनि मोनसे फैखागोन आरो 1 नाम्बार अपसनेल फैखायो। बेनिफ्राय गासै 6 मार्क फैदोंमोन 2018 नि बे 17, बेनिफ्राय दङ बिथिंजाय 16, बेफोर गासैयावबो गासै बे लेसननिफ्राय 6 मार्क फैदोंमोन आरो नैबे जा 2021 2020 बेवहाय एसे मार्कआ बारायनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय 7 मार्क्स फैनायखौ जोङो 7 नङा, बेवहाय गासै 8 मार्क्स फैनायखौ जोङो नुनो मोनदों। स' कुइसन पेपारखौ नायब्ला नोंथांमोना हमनो हागोन। दा बेवहाय नैबे 2018 आवबो फैदों आरो 2021 मायथाइयावबो फैदों। दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन गोजौयै दाफुंजानाय लाइफांफोरनि रोगाथाइ बिखान्थिनि दाफुंग्राफोरा जाबाय जाइलेम आरो फ्ल'एम, बेखौ लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय दै आरो गलिनाय खनि संख्रिफोरा जाइलेम बिदामनि जोहै दैदेनजायो। जाइलेम बिदामाव लाइफांनि गासैबो बाहागोआव सहैनाय बादि आन्थोर जयै दै दैदेनग्रा नाला
दानो थाखाय रोदा बिथ' आरो बिलाइनि दैदेनग्रा नाला आरो हां नालाफोरा इसिङारि फोनांदेरनाय। रोदाफोराव हाजों नांजाबनाय जिबख्रिफोरा सांग्राङै आयन आजावो। बेयो रोदा आरो हानि गेजेराव बेफोर आयननि थुब्रायनायनि मोनसे फाराग सोमजिहोयो। बेनिफ्राय नेक्स्टआव लिरनो हागोन, बेनिखायनो बे फारागथिखौ गैया खालामनो थाखाय हानिफ्राय रोदासिम दै थाङो। बे रोदा जाइलेमाव दैनि दोम खारथाय थानायखौ फोरमायो, जाय दैनि मोनसे थोंलारि सोमजिहोनानै दोमै गोजौ मोखां फारसे नारखोहरो। लाइफाङाव दै आरो खनियारि मुवाफोर रोगाथायाव दै खफ' एंगारनाया सोबखांनाय आरो दै आरो गलिनाय खनियारि मुवाफोरखौ बेनि रोदानिफ्राय बिलाइसिम गोजौ फारसे दावखोहोनायाव मदद खालामो। बेयो दुंथाइ सामलायनायनिबो मदद होयो। स' बेबायदि लिरब्लानो नोंथांमोना मार्कखौ मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाब्लानो जाबाय। गुबुन फारसेथिं पिडिएफखौ नांगौब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। जोङो अनलाइन एप्लाइ खालामनायनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननो सेन्ड खालामहरनाय जायो। बेनिफ्राय दा बेवहाय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 13 नाम्बार, जोंनि खुदैयाव थानाय एन्जाइमखौ बुंनाय जायो। बे जाहैबाय 2019 मायथाइयाव फैदोंमोन। अप्सनफोरा दङ एमाइलेज, लाइपेज, ट्रिप्सिन आरो पिपसिन। दा बेनिनो एन्सारा जागोन अप्सन ए एमाइलेजआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय जोंनि थैयाव थानाय हां लाग्रा पिगमेन्टनि मुं लिर। बेनि मोननै खामानिखौ मख'नो होदों। 2019 मायथाइयाव फैदों, गासै 2 मार्क्स दङ। दा बेनि फिननाया बेबायदि जागोन, जोंनि थैयाव थानाय हां लाग्रा पिगमेन्टनि मुङा हिमग्ल'बिन। हिमग्ल'बिनखौ लिरबानो जाबाय। आरो बे हिमग्ल'बिननि गुबै खामानिखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। बेनि खामानिया जाबाय बेयो गोजा थै सिङाव थानानै खामानि मावो आरो अक्सिजेननिख्रुइ कार्बन डाइ अक्साइड दैयाव गोबांसिन गलिग्रा आरो बेनिखायनो जोंनि थैयाव गलिनाय महराव बेयो गोबांसिन दैथाय जायो। बेबायदि लिरब्लानो जागोन। बेनिफ्राय बे नेक्स्ट कुइसना जाहैबाय गांसे बिलाइनि दानस'नाय आखि आरो बेखौ गेबेङै लेबेल हो। नोंथांमोना बे बिलाइनि दानस' सावगारिखौ आखिनानै बेनि नामफोरखौ लिरनो होदों। बबे बाहागोनि मुङा मा जागोन बेखौ लिरनो नांगौ। दा नोंथांमोना गिबियावनो बेखौ बेनिफ्राय नोंथांमोना बे बिलाइखौ आखिब्लानो जाबाय आरो बिजाबाव दंखायो अलरेडि बे बिलाइनि सावगारिया। नोंथांमोना बिजाबखौ नायनानैबो प्रेक्टिस खालामनो हायो। बेनिफ्राय गिबियावनो बे बिलाइखौबो आखिनांगोन आरो बे बिलाइखौ आखिखांनायनि उनाव बेनि जा बाहागोफोर बे बाहागोफोरखौ दिन्थिना होनांगोन आरो नैबे जा सिङाव नोंथांमोना नुनो मोनदों बेखौबो आखिनांगोन। क्लर'प्लास्ट, खर', सा बेगर बेफोर गासैखौबो आखिनांगोन। स' बे जाहैबाय नोंथांमोननि बिलाइनि दानस' सावगारि। बेखौ आखिब्लाथाय नोंथांमोना बेवहाय गासै मार्क्सआ बांद्राय गैया, बेवहाय गासै 2 मार्क्सल' दङ। स' बेखौ मोननो थाखाय नोंथांमोना बे बिलाइखौ एसे प्रेक्टिस खालामनांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना दङ बिलाइयाव थानाय गोथां बोथाफोरनि मुं लिर। बेफोर मा खामानि मावफुङो? दा बे जाबाय 2020आव फैदों आरो बेवहाय गासै 2 मार्क्स दङ आरो बेनिफ्राय दा बे फिननाया जाहैगोन बिलाइयाव थानाय गोथां बोथाफोरनि मुङा क्लर'फिल गोनां क्लर'प्लास्ट। बेनिफ्राय बेफोरनि जा खामानि, बे खामानिया जाहैबाय क्लर'फिल सोरां बिजिरखौ दानायाव हेफाजाब खालामो। क्लर'फिला सोरां बिजिरखौ दानायाव हेफाजाब खालामगोन। थ' बेबायदि लिरबानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय जिबारि थुनज्लायग्राफोरा मा? बेबायदि मोननै थुनज्लायग्रानि मुं लिर। जोंनि सोलेराव बेफोरनि आजावनाय बिफावनि सोमोन्दै सावराय। गेस्ट्रिक बिथोफोरजों बान्दाराव जिरि होना हाइड्र'क्लरिक एसिडनि खामानिया मा? गासै 5 मार्क्स दङ। 2020 मायथाइयाव फैदों। दा बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन जों जानाय आदारखौ दोगोन नालानिफ्राय सोबखांनानै एन्जाइमनि हेफाजाबजों उन्दै गुन्द्रासिम बायफ्लेहोनायखौनो जिबारि थुनज्लायग्रा बुंनाय जायो। बेनिफ्राय पेराग्राफ चेन्ज खालामनानै बेबायदि लिरनो हायो बेबायदि मोननै थुनज्लायग्रानि मुङा एन्जाइम आरो एमाइलेज। एन्जाइमा जों जानाय जेथोगोनां आदारखौ दोगोन नालानिफ्राय सोबखांनानै उन्दै गुन्द्रासिम बायफ्लेहोयो। गुबुन फारसेथिं खुदैयाव थानाय खुदैयारि एमाइलेजआ जेथोगोनां गुन्द्रामानि बुरजा मुवाखौ सिफायनानै सिनि सोमजिहोयो। आदारा खुदैजों मोजाङै मिसायजायो आरो मोदोमारि सालायजों फिदिंनाय समाव खुगा सिङाव गिदिंबाय थायो। बेनिफ्राय नेक्स्ट पेराग्राफ चेन्ज खालामना बेखौ लिरनो हागोन हाइड्र'क्लरिक एसिडनि खामानिया पेप्सिनखौ हेफाजाब होनाय। पेप्सिना हाइड्र'क्लरिक एसिडनि हेफाजाबाव प्रटिन दोगोन खालामो आरो जामुंआव थानाय जिउसाखौ फोजोबस्राङो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय लाइफांनि जामुं रोगानाया माबोरै जायो? जाइलेम आरो फ्ल'एमा मुवाफोरनि रोगाथायनि गेजेराव फारागफोरा मा मा? गासै बेबो 5 मार्क्स दङ। 2020आव फैनाय। बेनिफ्राय एन्सारा बेबायदि जाहैगोन लाइफाङा सोरां बिजिरख'आव सोमजिनाय आदारफोरखौ फ्ल'एमनि जोहै लाइफांनि गुबुन गुबुन आंगोफोराव दैथायहरो। बेनिफ्राय फ्ल'एमा सोरां बिजिरख' दानायाव सोमजिनाय मुवाफोरनि अनगायैबो एमिनो एसिड आरो गुबुन मुवाफोरखौबो रोगायो। बेफोर मुवाफोरा जुनियायै रोदा, फिथाइ, बेगर आरो बारायग्रा अंगफोरसिम दैथायहरजायो।
गोजौ फारसे आरो गाहाय फारसे थानाय नांजाब लोगो जिबख्रिनि हेफाजाबाव सान्द्रि नालाफोराव आदार आरो गुबुन गुबुन मुवाफोरनि जायगा सोलायनाया जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव फ्ल'एमनि जायगा सोलायहोनाया सक्ति बाहायनानै मावफुंजायो। एटिपिनिफ्राय सक्ति बाहायना फ्ल'एम बिदामनि सुक्र'ज मुवाफोरा जानगार होजायो। बेयो बिदामनि सेरमायारि नारथायखौ बांहोनानै बेसिम दैखौ थांहोयो। बे नारथाया फ्ल'एमाव थानाय मुवाफोरखौ खम नारथाय गोनां बिदामसिम थांहोयो। लाइफांनि गोनांथि बायदियै फ्ल'एमा मुवाफोरखौ थांनो होयो। बेनिफ्राय पेराग्राफ चेन्ज खालामना बेखौ लिरनो हागोन, बेनि फारागथिफोरखौ लिरनो हागोन। जाइलेम आरो फ्ल'एमाव थानाय फारागा जाबाय, बेवहाय लिरदों जाइलेमा दै आरो खनि संख्रिखौ रोदाजों सोबना लाइफांनि गुबुन गुबुन बाहागोसिम लाङो। गुबुन फारसेथिं फ्ल'एमा बिलाइजों बानायनायनि आदारखौ रोगाना लाइफांनि गुबुन बाहागोसिम लाङो। बे जाबाय मोनसे पइन्ट फारागथिनि। आरो नैबे मोनसे पइन्टखौबो लिरनो हागोन नोंथांमोना बेखौ लिरखांनायनि उनाव। बे मोनसे गुबुन फाराग। जाइलेमाव दैदेननाया नाला आरो नालासाफोरजों जायो। गुबुन फारसेथिं फ्ल'एमाव दैदेननाया नालासा नांजाब लोगो जिबख्रिनि हेफाजाबाव सान्द्रि नालानि जोहै जायो। बेबायदि जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बान्दारनि इन्जुराव थानाय गेस्ट्रिक बिथोबा जिरि होनाय हाइड्र'क्ल'रिक एसिड। बेवहाय अप्सनेल कुइसन नैबे अप्सनफोर दङ। पेप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनो हेफाजाब होयो पेप्सिन। नाम्बार 2 दङ ट्रिप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनो हेफाजाब होयो ट्रिप्सिन। बेनिफ्राय नाम्बार 3 दङ एमाइलेज मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो एमाइलेज। आरो 4 दङ लाइपेज मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो लाइपेज। दा बेवहाय गासै बे सोंलुआ बेबायदि। बेनिफ्राय दा बबे गेबेंफिननाय बेखौ सायख'नो होदों। स' बेनि गेबेंफिननाया जाहैगोन 1 नाम्बार पेप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो। आरो बेखौ जों पेप्सिन होनना मोनथिनो हायो। बे जाबाय 2021 मायथाइयाव फैनाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जाय अंगजों लाइफाङा हां लानाय हगारनाय गेसनि सोलाय सोल' खालामो बेनि मुङा मा? लाइफांनि बेलायाव CO2 आरो O2 गेसनि सोलाय सोल' खालामनायाव बाहायजानाय खान्थिनि मुङा मा? दा बेनि एन्सारफोरा जाहैगोन जाय अंगजों लाइफाङा हां लानाय हगारनाय गेसनि सोलाय सोल' खालामो बेनि मुङा जाबाय स्टमेटा गुदुं। जों स्टमेटा गुदुं होननानै बेखौ मोनथिगौ। बेनिफ्राय दा नैबे जा CO2 कार्बन डाइ अक्साइड आरो अक्सिजेन गेसनि सोलाय सोल' खालामनाय खान्थिखौ जों हां लानाय खान्थि बुंनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव 21 नाम्बार सोंलुआ जाहैबाय जोंनि थैनि दैलाव बाहागोखौ मा बुङो बेनि हाबाखौ लिर। दा बेवहाय एन्सारा जाहैगोन जोंनि थैनि दैलाव बाहागोआ जाबाय प्लाज्मा। प्लाज्माया आदार आरो कार्बन डाइ अक्साइड आरो नाइट्रजेन हारिनि नाङि बेसादफोरखौ गलिनाय महराव रोगायो। दा बे गासैबो बेफोर सोंलुनि फिननायमोन। नोंथांमोना बे सोंलुफोरनि फिननायखौ बुजिखाबाय जानांगौ। बेनिफ्राय 2021 मायथाइनि जा 5 नाम्बारनि सोंलुनि फिननाय, बे 5 नाम्बारनि सोंलुनि फिननाया सिगांनि थांखांनाय पेपारफोराव दंखायोमोन। बेखायनो आं बेवहाय होफिननाय जायाखै नोंथांमोननो 5 मार्कनि सोंलुनि फिननायखौ। स' नोंथांमोना बे सिगांनि भिडिअखौ जुदि नायाखैब्ला बेखौ थांनानै नायनो हायो आरो कुइसन पेपारखौ लास्ट इयारनि कुइसन पेपारफोरखौ बा कुइसन बेंकखौ लाफानानैबो गाव फरायलांनो हायो। स' बेखिनियानो जाबाय चेप्टार 6नि गोनां इम्परटेन्ट सोंलुफोरनि फिननायफोर। बेनिफ्राय उननि भिडिअआव बिदिनो गोदान मोनसे चेप्टारनि इम्परटेन्ट कुइसन एन्ड एन्सारफोरखौ नोंथांमोना लाबोगोन। स' गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।